दाथ' जों माखासे मेसेज मोननाय हिसाबै आरोना गुबुन गुबुन हारिनि हटेल मालिकफ्रा माने बर' सिख्ला थाफैयोबा माने गिनाय जादों जाहैदों। आच्छा मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। केमेरानि क्वालिटिया मोजां फैयाब्लाबो जाबजुबब्लाबो भिडिअ बानायनाय जाबावलायबाय लोगोफोर। ओमफ्राय बेजों लोगोसे दानि थासारिया बहुद गाज्रि जानानै दं दै। गोबांथार बेबायदिनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदिनो गोबांथार ड्राग्स एडिक्टेड जानानै दङ। बेबायदिनो गोबांथार फेग्रा मुवा बाहायनानैहाय बेबायदिनो गावनि बेसेन गोसा जिउफोरखौ आद्रि खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे गोबांथार खायफा हाबा जाखानाय आइजो एबा हौवाफोराबो बेबायदिनो गोबांथार गावनि हिन्जावखौ सोरबा बायदिया गारनानै खारदों। ओमफ्राय बेजों लोगोसे सोरबा बायदिया गावनि फिसायखौ गारनानै खारदों, गावनि अन्थाव बाथाव फिसाफोरखौ गारनानै खारदों। नैबेबायदिया दायो जोंनि समाजनि गेजेराव जाफ्लेगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय, जायबा बेफोरबायदि जादों प्लिज अननानै बेफोरबायदि जायाब्ला बहुद मोजां। मानो होनना बुङोब्ला जोङो बेबायदिनो न'खर खांबायब्ला एबा जुलि जाबायब्ला फिसा फिसौ खांबायब्ला जोङो गावबा गावनि फिसा फिसौफोरखौ माबायदि फोरोंलांनांगौ, माबायदि इडुकेसननि बागै जौगाहोलांनांगौ, नै बेफोरखौसो जों सिन्था सरजा खालामनांगौ। ओमफ्राय दायो जों नुयो जाहैबाय गोबाङानो बेबायदिनो गावबा गावनि न'खरखौ गारनानै खारनायखौसो जों नुनो मोनो। ओमफ्राय दिनैबो जोंनि साखाथियावनो सानै साथामसो खारनानै दंहैयोलाय। खायफा बेबायदि बुंहरदों आरोखि बिसोरो जेनेबा जोङो खामानि मावनानै जानोसो फैदों, नाथायब्ला जों फिसाय बेबायदि दोनखाराखै मायाखै बेफोरबायदि खोथा बुंदों आरो। ओमफ्राय खिन्थु आं ओरैबायदिसो बुजियो आरोना, दा बेफोरबायदिया जेनेबा न'खराव रायज्लाया मुङा, गावनि फिसायजों रायज्लाया मुङा, जेनेबा मबाइल सुइस अफ खालामलायनानैहाय थांबाय हो। दा गावबा गावनि फिसायफ्रानो गोबाङानो बेबायदिनो परिस्रम खालामनानै जाहोखायो। ओमफ्राय बेबायदिनो ओंखारलाङो न'निफ्राय। ओमफ्राय खिन्थु बेनि मस्लबखौ आं मोजां होननानै साना। मानो होनना बुङोब्ला बेबायदिनो साइडआवहाय रं नाम्बार रायज्लायनोसै, ओमफ्राय बै हौवाखौ लिंहरनानै ओमफ्राय स्लुप बेबायदिनो बबावबा रुम लानोसै, थाहैनोसै, ओमफ्राय गाज्रि जानोसै, ओमफ्राय थाखा फैसा लानोसै फैनोसै। ओमफ्राय नैबेबायदि थिग बेखौहाय मा बुङो, आं खामानि मावनोसो थांदों मादों, नै बेफोरबायदि थगायो आरोना। दा बेनिखायनो फोथायनो गोब्राब। खायफा हिन्जावफ्रा बेफोरबायदि बुङो। दाथ' जोंनि मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रा मोनफ्रोमबो बर'नि बेबायदिनो आफादफ्रा इनिसियेटिभ लानायखौ आङो बुहुद मोजां मोनदों। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो माखासे गुवाहाटियाव थानाय एक्स NDFB ब्रादारमोनजों रायज्लायगोन, एसे रेकर्डिंखौ रायज्लायगोन। दा बिसोरो ओरैबायदि खाथिगासिनो दङ, ओमफ्राय नायबिजिरगासिनो दङ। नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नुगासिनो दंखायो सोर सोर। बेबायदिनो आबसु, बनसु, बेबायदिनो NLFB, एक्स NDFB गोबांथार हारि माहारियानो बेफोरबायदि ड्राग्स जानाय, फेग्रा मुवा जानाय, बेनिफ्रायनो गोबांथार हबेनि हिन्जावखौ एबा हबे फिसायखौ दोनखारलायनाय, बेफोरनि सायाव एबा उन्दै उन्दै गथ' देहा फालांगि, बेफोरनि सायावहाय गोख्रों नायबिजिरनायखौ आङो बुहुद मोजां मोनदों। ओमफ्राय आङो बेखौनो लानानै एसे ब्रादारमोनजों कल रायज्लायगोन। आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोनासंहोलांगोन। दा बेखिनि आरो नोंथांमोना भिडिअखौ खोनासंलांबानो जाबाय आरोखि। हेल' हेल' औ आदा, औ बेलासिनि गोजोननाय जासिहरबाय। दे ओमफ्राय आदा दासान्दि जेनेबा माबायदियाव सोलिगासिनो दङ, जेनेबा खबर सबर? ओरैनोथ' जोङो माखासे मानसिफोरखौ हमनो मोनदोंबा माने सरासनस्रा पानिस होनानै माने न'आव माने गावसोर न'खरनि आरो माखासे मानसिफोरा माने गावसोरबो माने मोजां जागोन होननानै बिसोरो सिखार जादों नालाय। जोंनिबो गोरोन्थि आरो न'खरनि मानसिफ्राबो माखासे भाइरेल खालायनो होआखै। आरो दा जथेस्थ' सोलिगासिनो दं आरोना। मोजां मानसिफ्रा गाव गावनो न'खरनि मानसिजों जगाजग लानानै आरो जोंजों जगाजग लानानै बिसोरो माने गामिफ्राव थांफिनगासिनो दं आरो। ओमफ्राय ओरैनोथ' आदा दाख्लैनिफ्राय लानानै बहुद गोबाङैनो हमनो मोनखाबाय दा गुवाहाटियाव ने? जथेस्थ' माखासे माने जाय मानसिफ्रा गाज्रि लामायाव थांनो ओंखारदोंमोन, दा बे जथेस्थ' बिसोरो बुजिनो माखासे सानस्लाबनो हायियाव दा जथेस्थ' माने माखासे मानसिया सेन्सार होननानै जों बुंनो हायो आरो दा। ओरैनो जेसेबां अल आसामाव एक्स NDFBफोर दं, आरो एक्स NDFBल' नङा, माखासे जों दाखालि दैदेनगिरिफोरनिफ्राय एसे खोनादों आरो मोनफ्रोमबो माखासे आफादफ्रा बेफोरखौ माने स्ट्रङै माने माखासे नोजोर होलांगोन होनना खोनादों आरो। बहुद मोजांनि बाथ्रा। सिगांहाय बेफोरबायदि रावबो इनिसियेटिभ लायैनि थाखायनो दा बेफोरबायदि खाबुआ जानो लामा मोनदोंमोन। दा जेनेबा
ओमफ्राय फैबाय थानाय समावथ' आदामोना ओरैबायदि जेनेबा बिनि सायावहाय नोजोर लाखिबाय थाखागोन ने आदा? बेखौथ' जेब्लासिम एक्सन डिग्रिया जेब्लासिम थागोन आरो रायजो राजा जेब्लासिम माने खावलायगोन आरो रायजो राजाफ्रा जेब्लासिम माने लोगोआव थाफागोन अब्लासिम माने थांगोनखौ जों माने रायजो राजाफोरनि सायाव हगारना होदों आरो जेब्ला रायजो राजाफ्रा जुदि एक्सन डिग्रिफोरनि बे आरो गासैबो आफादजों लोगो नांनानै बेबायदि हाबाफारि लानायनिफ्राय नोंसोरो एसे दोनथ'दो होनना बुंबा रायजोफ्रा खावलायोबा जों दोनथ'गोन आरो दाथ' जों माखासे मेसेज मोननाय हिसाबै आरोना गुबुन गुबुन हारिनि हटेल मालिकफ्रा माने बर' सिख्ला थाफैयोबा माने गिनाय जादों जाहैदों औ माने मोनफ्रोमनिफ्रायबो माने एकदम गुवाहाटियाव थानाय हटेलफ्रा माने माखासे माने स्ट्रिक्ट माने सोलिदों होनना जों खोनादों आरो बिथांमोना असे हौवा हिनजाव नङा आरो असे आरो बिसोरो माबा जेनेबा माब्रै अबेनिफ्राय फैदों अबेनिफ्राय थाफैदों बेफोरखौ थदन्थ' लादों होनना जों खोनादों आरो बेखौ जों खोनानो मोनदों आरो दा अय' हटेलफ्रा बांसिन सोलियो नालाय दा जों माखासे मेसेजखौ मोननाय जादों आरो दा गोजोननाय थाबाय आदा बेखिनिखौ दे सोंहरबाय आङो आदा गोजोननाय थाबाय।